नोंबो नोंना दाखालि दिपेन बर' बिथाङा गोदोनिफ्राय गेलेबोखानाय प्रमद बर'नि एग्रिमेन्टआवबो थाखानि गेम गेलेबोदों एनडिएफबि खौ सिजफायार खालामहोनाय सारेन्डार खालामहोनायावबो थाखानि गेम गेलेबोदों दाखालि धेकियाजुलियाव सासे प्रिन्सिपालखौ इउपिपिएलनिफ्राय केन्डिडेट होनानै उनाव केन्डिडेटखौनो होआखिसै बाहायबो अशोक सिंगलनिफ्राय थाखानि लेनदेन बिथांमोना निश्चय खालामदों होमबा दिपेन बर'आ बेफोरखौ रायजो राजाखौ मिथिया सानो सार जोङो नुनो मोनदों जे दाख्लै साननैसो सिगां बारग' एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ जे मोनसे पस्ट होदों बेबारनि बिसायख'थियाव माहारिबाद आरो इस्यु बेस्ड पलिटिक्सआ जोबफैबाय होननानै जे बुंदों दा बिथांनि बुंनायनि सायाव सारा मा फोरमायगोन बेथ' खोथाया एकदम जुक्ति गैया बेसलेस दा दिपेन बर'आ गाव जेनबा बेखौ माने माहारिबाद जोबनाय होननानै बुंनाय जायो नामा दिपेन बर'आथ' माहारिबादनि मिनिंखौनो मिथिया खोमा होननानै आं सानो माहारिबादआ माखौ होनो जे माहारिबाद होननानै बुङोबा जेरै उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बर' जातिनि थैनाय थांनाय राव हारिमु गासिबो रैखाथि होनो थाखाय जेरै माने बिभिन्न बर' रायजो राजानि सेंग्रा सिख्लानिफ्राय आरम्भ खालामनानै बोराय बेन्थ गासिखौबो मोबिलाइज खालामै खालामै हारिनि जेनाखि नेशनेलिस्ट सेन्टिमेन्टखौ ग्र' आप खालामदोंमोन आरो आसाम सरकारनि गुबुन गुबुन माने जोंनि बर' माहारि ट्राइबेल माहारिखौ सोबख्ल'नाय नासयनायनि जायफोर पलिसिफोरखौ बिथाङा जुजिबोदोंमोन सोंखारिबोदोंमोन आरो गभर्नमेन्टखौ माने नारसिनबोदोंमोन जाहाथे बेबादि लाया दा बेबादि हारि अनफावरि माखासे खामानि स्टेप लानाय जुजिनाय बेखौसो जोङो माहारिबाद होननानै बुङो दिनै दिपेन बर' प्रमद बर' सानैखौबो बुंबाय आङो बिथांमोनहाथ' माहारिबादनि खुनु कनसेप्ट गैया नलेज गैया आरो बिथांमोनाव माहारिबादनि खुनु क्वालिटि गैया जुदि माहारिबादनि हारिनि थैनाय थांनाय एक्जिस्टेन्स आरो बेनि जौगाखांनाय माने गेरेमसा हारि दानायनि जुदि बाथ्राया बिथांमोननि सान्थौआव जुदि दङमोनब्ला दिनै प्रमद बर'आ बिटिआर सुक्तिबादिखौ मालाबाबो बियो खालामनाय नङामोन सुक्ति साकुरित खालामनाय नङामोन दिनै एनडिएफबि फोरखौ जेरैबायदि स्मागलिं खालामनानै बिथांमोनहा थगायबाय बेथ' माहारिबादाव गोलैया बिथांमोनखौ जेन'बा आर्म सिजफायार खालामहोनानै मेइन स्ट्रिमाव लाबोबाय पिस एग्रिमेन्ट बानायबाय बे हिसाबै बिथांमोनखौ थांनानै थानायनि रिहेबिलिटेसन बायदिसिना बिथांमोननि केसफोरखौ उथायनायाबोथ' बेबो माहारिबादाव गोलैगौमोन नाथाय प्रमद बर'आ बे माहारिबादखौ बहा पात्ता होखो बरन्स गावखौ माने बड'लेण्डनि CM जानायनि मेइन टारगेट लानानैसो बिथाङा बे एग्रिमेन्टखौ खालामबाय आरो बिथांजों लोगो लोगो दिपेन बर'आ बे एग्रिमेन्टखौ फुरा दमै सापर्ट होबोबाय प्रमद बर'नि नेक्स्टआव दिपेन बर'आ एबसु जानानै बिथाङाबो सिरि थाबाय जोङो नुनो मोनदों प्रमद बर'आ बिटिआर पिस एग्रिमेन्टनि दारै आगोलनि जोंनि 2003आव मोननाय बिटिसि 6 शेड्युल अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिलनि माने गोबां पावार एन्ड फांसन जोंहा जे दंमोन बेखौ सेस खालामदों बिटिआर सुक्तिनि दारै दिनै दिपेन बर'आ माहारिबाद गोनांब्ला बे बिटिआर सुक्तिखौ माबोरै बिथाङा जोबोद मोजां मोननो हाखो बोरै बिटिआर सुक्तिखौ माने एसेबां अननो एसेबां बेनि थाखाय माने बासायनो थाखाय बेखौ बिथाङा दिनै मानो नाजाबाय थादों बिटिआर सुक्तियावथ' जेबो गैया बिटिआर सुक्तिया बुंनो थांब्ला 6 शेड्युल बिटिसि जेनाखि एडमिनिस्ट्रेटिभ पावार जों मोनदोंमोन बेखौनो सेस खालामदों डिसिफोरनो पावारखौ हरफिनजोबदोंमोन 16टा डिपार्टमेन्टखौ हरफिनजोबदोंमोन दा बेफोरबादिखौ नुयै सिनायनो रोङै प्रमद बर'आ जे बिटिसि 6 शेड्युलनि पावारखौ गासिबो मोनफा मोनफा सेस खालामदोंमोन दा बेखौ दिपेन बर'आ प्रमद बर'खौ सापर्ट खालामनानै साइलेन्ट थाबोनाय बे साइलेन्ट थाबोनाय बे बिथाङा जे प्रमद बर'नि सिङाव थाबोदों बे मा माहारिबादखौ बुजायदों जातिखौ मोजां मोनग्राबा जातिनि थैनाय थांनायखौ सानग्राबा माहारिबाद गोनांबा बिथाङाथ' बेखौ प्रतिबाद खालामनांगौमोन दिनै बिटिआर सुक्तियाव माबा बिटिआर एग्रिमेन्टआव मा दं बेनि जेनाखि एमअएसनि फार्स्ट जेनाखि स्टेन्जा बेवहाय मा दंमोन जे कम्प्रिहेन्सिभ एन्ड फाइनाल सल्युशन व्हाइल कीपिं इनटेक्ट द टेरिटरियेल इंटीग्रिटी अफ आसाम बे होननाया माखौ बुजिदों दिपेन बर'आलाय जे बेयो बर' हारिनि गासै आरो जोबथा सुस्रांनाय सल्युशन जेरावनाखि माने
आसामनि मेपखौ खुनु सोलाय सोल' खालामनाय जाला अर्थात आसामखौ सिफायनाय जाला दिनै बे माहारिबादनि बाथ्रा नामा जोंनि बर'फोरनि माहारिबादाथ' बर'फोरनि थाखाय जोङो असमियाजों माने गोरोबनो हाया बिसोर जोंखौ जेब्लाबो दबथायो नासयो जोंखौ अप्रेसन साप्रेसन खालामो जोंनि राइट्सखौ धंस' खालामो होननानैसो सेपारेट स्टेटसो बिदोंमोन दा बे हिसाबै बिगुराज मोनसे आन्दलन खालामदोंमोन बर'फोर उपेन्द्रनाथ ब्रह्मआथ' सेपारेट स्टेटखौ लानाङा होनाखै बिथाङा होनदोंमोन जे काउन्सिलबाबो लाथो जा पावार मोनो बेखौ लानानै सलि आरो बिदिनो 10-15 बोसोर रेस्ट लानानै इनार्जि बुथुमनानै आरो आन्दलन खालाम आरो बिदिनो एग्रिमेन्ट खालाम आरो बांसिन पावार ला जोबथारनायाव खिन्थु सेपारेट स्टेट आल्टिमेट गल इज सेपारेट स्टेट बेखौसो जों माहारिबाद होननानै बुजियो दिनै कमप्रिहेन्सिभ फाइनाल सलिउसन 2020नि 27 जानुवारियाव खालामबोनाया खुनु बे माहारिबादनि थिउरियाव गोलैया मानोना बियो बर' हारिखौ रैखाथि होनायनि मोनसेबो सेफगार्ड गैया बरन्स बिटिसिआव मोनखानाय माखासे गोहोफोरखौ गोबां बिसोर खहा खालामबोदों जेन'बा लेंगुवेजनि बेलायावबो जे बिटिसि एकर्डआव 2003आव हाग्रामा महिलारिया 8 सिडुलाव सोना होदोंमोन बे बर' रावखौ बिथांमोनहा एसोसिएट अफिसियेल लेंगुवेजल' थांनाय बाराव बिथांमोनहा बिटिआरआव सोनानै लानो हादों दा बे हिसाबै दिपेन बर'आ जेसेबांखि गावखौ बर' हारिनि मावदों होननानै लाया माहारिबादनि बाथ्रा बुङा मानो बिथांनि बे बुंनानै लानाय आरो बुंनाय बेखौ जों खुनुदिन मानिनो हाया गनायनो हाया आरो दिनै थांनाय बाराव बिथाङा एमएलए इलेक्सन गेलेनानै गाव जेनबानो बर'आव माहारिबाद जोब्बाय गासिबो थाखा फैसाजों बायजाजोब्बाय भटआ फैसाजोंसो खोथासै होननाय बाथ्राया माने मिनिथाव गावसोरनोथ' दाखालि इउपिपिएलजों जेब्लानाखि बिजेपिजों एलायन्सआव सरकार दायो बिटिसि सरकारनि दिनाव बिथांमोनहा खौथि खौथि थाखा रानदों एखेबारे गामि ओनसोलावबो जाम्बा जाम्बिफोरनो देवानिफोरनो थाखा बान्दोल होनानै थाखा रानहोनानै बै हनै बे चिरांनि रुनिकाटाथिंजाय सासे हिनजावा 500 थाखानि बान्दोल लानानै रायजोफोरनो रानफुनायाव हमजादों होमबा बे इलेक्सनाव होमबा बे दिपेन बर' सापर्ट खालामनाय इउपिपिएल पार्टिया मानो थाखा राना बुंनो थांब्ला एबसु आरो इउपिपिएलआ बे समाव एबसुखौ बुंब्ला बिथांमोनहा दुखु मोनगोन माने थाखा फैसाजों जोबोद बिथांमोनहानो गेलेबोदों दा दिनै गाव जेननायखाय थाखा फैसाजों बिपिएफआ बायजोबनानै बिजेपिआ बायजोबनानै माने माहारिबादखौ धंस' खालामबाय गासिबो इलेक्सननि मेटारा थाखाजों जाजोब्बाय बिदि बुंनो हादों नोंबो नोंना दाखालि दिपेन बर' बिथाङा गोदोनिफ्राय गेलेबोखानाय प्रमद बर'नि एग्रिमेन्टआवबो थाखानि गेम गेलेबोदों एनडिएफबिखौ सिजफायार खालामहोनाय सारेन्डार खालामहोनायावबो थाखानि गेम गेलेबोदों दाखालि डिकेजुलियाव सासे प्रिन्सिपालखौ इउपिपिएलनिफ्राय केन्डिडेट होनानै उनाव केन्डिडेटखौनो होआखिसै बाहायबो अशोक सिंगलनिफ्राय थाखानि लेनदेन बिथांमोनहा निस्सय खालामदों होमबा दिपेन बर'आ बेफोरखौ रायजो राजाखौ मिथिया सानो नामा बे जोबोद लाजिथाव दिपेन बर'नि थाखाय दा इउपिपिएल दोलोआ दिनैनि दिनाव खनले जेननो गोनां जादों थारैनो बिटिसिआव बिथांमोना जिर' जानो गोनां जादों दा अब्लाबो दिनै गर्जन मोसाहारि बिथाङा माने इउपिपिएल दोलोआ जेनबाय बेखौ गनायनो हायाखै आरो इभिएम मेसिनानो माने बिनि जेननायनि गुबै जाहोन होननानै बुंदों दा सारा बिनि सोमोन्दै मा बुंगोन इउपिपिएलआ दाखालिनि आसाम एसेम्बलि इलेक्सनाव जोबोद गाज्रि जेनबाय जिर' जाहैबाय एमएलए हिसाबै जिर' किन्तु इउपिपिएलआ जिर' जाथाराखै मानोना बिसोरबो माखासे पार्सेन्टेज भट मोनदों आरो लिडारफोरा दङ दा हिसाबै टटेल पार्टिखौ जिर' जादों होनना किन्तु एमएलएआ जिर' दा मानो थाखाय बिथांमोनहा सासेबो देरहानो हादिया ओंथियाथ' बेसो दा बिथांमोनहा बे गावसोरनि जेननायखौ रायजो राजाफ्रा जे इउपिपिएलखौ अनसायला रायजो राजाफ्रा जे मोजां मोनला बेखौ बिथांमोनहा दिनै बे सिखार लानो माने लाजिदों बादों माने बेखौ बिसोरो गावसोरनि जेननायखौ थाखाजों फैसाजों जेनहोदों दिनै बिजेपिनि एलायन्स लानायखायसो देरहादों आरो इभिएमनि दारैसो देरहादों होनदों बेफोर माने माने मा होनो जाम्बानि बाथ्रा दा गर्जन बिथाङा सासे माने मा होनो आङो बेखौ सादा सिदा मानसि बिथांनाव हयथ' गोथौ साननाय केपासिटिया खम एडुकेसनाबो एसे खम जागोन दा जेखौ सानो जेखौ मोनो बेखौ बिथाङा सिदा सिदि थंब्ले थंब्ला बुंलाबायो दा गर्जन मोसाहारि बिथांखौथ' आङो कंग्रेसावनो थाबाय थागोनसो सानदोंमोन
कंग्रेसनिनो एमएलए जागोन सानदोंमोन किन्तु बिथाङाबो राजनितिकआव जे एकदम इमेच्योर आरो बे जे माने स्टेबिलिटि गैया बे जिनिसा रोखा दिनै माने कंग्रेस पार्टिखौ गारनानै बिथाङा इउपिपिएल आव हाबदों जाय इउपिपिएल आ खुनु माने भिटि गैला गैखाला आदर्श नीति गैखाला पाब्लिक बेस गैखाला बेखौ मिथिनानैबो बिथाङा इउपिपिएल आव हाबनाया बेनि जाम्बामिखौ सिखार खालामनाय जाखादों फोरमायनाय जाखादों बेयो इउपिपिएल आव हाबालासेनो बिपिएफ आव हाबोमोनब्ला दिनै बेसेबां बिथाङा मान मोनगौमोन बिबानबो मोनगौमोन जेरै गुबुन गुबुन इउपिपिएल नि मानसिफ्रा दिनै बारफैदों खाम्फा बरगयारि फैफिनबाय गावनि लाजिनाय मान सन्मानखौ गारनानैबाबो हाबफैफिनबाय दिनै चन्दन ब्रह्म हाबफैबाय बिथां गर्जनाबो माने दाखालि इलेक्सनाव जदिअबा इउपिपिएल जों थाबाय दाबो बिथाङा हाबफिननो हायो किन्तु बिदि होननानै माने इउपिपिएल आ आदर्श नीति गैथारैखौ बिथाङा जुदि दं होननानै सानोबा बिथांनि माने साननो हानाय गोहोखौबो जोंहा कुइसन थागोन आरो दा बे हिसाबै बिथांनि बुंनाया जुक्ति गैया जेबो बाथ्रा गैया दा बिथांनि बुंनायखौथ' आङो सम सम ससियेल मिडियायाव नायनानै मिनिनो ओंखारो बिथांनि बाथ्राफोरखौ दिनै रंगल बर'आबो मालाबा मालाबा बायदि मैया बुङो बिथांनि खर'आव मा दं मा गैया रायजो राजाया दिनै बुखिनो मोना प्रमद बर'निफ्राय बिदिनो रां रुफा लानानै माने गुन गायनो थाखाय बिसोरो जानला मोनला बुंलाबायो जुक्ति गैया रंगल बर'आबो सासे गियानि गुनि बा साननो गोरों सेंग्रा होननानै आं साना बेयो सासे जास्ट अपरचुनिस्ट माने थाखानि थाखायल' खोथा बुंलाबायग्रा मानसि जुक्ति गैया बुक्ति गैया जुदि जुक्ति बिजिरनानै नायनो गोरोंबा बिटिसि सुक्ति बिटिआर सुक्तिखौ कम्पारेटिभ स्टाडि खालामनानै खोथाफोरखौ जुदि बुङोमोनब्ला सोरना जुक्ति दं जुक्ति गैया आरो बबे मोनसे सुक्तिया बर'नि थाखाय माने गोनांथार अब्ला जों मानिनो हागौमोन दा गर्जन मोसाहारि बिथाङा जेसेबांखि दा बुङा मानो बिथांनि माने माबाखौ रायजो राजाया बुजिनो बाखि गैला बिथाङा बसे गोथौ दैनि ना दा